आरो थुनानै गावनो बायदि मोनसे अनुमान बिदि खर'आ सेरलां मोनलां बिसोरो डिटेल्स बुंबाय बिसोरो जों खबर मोनदों दा बिसोरो बुंबाय बिदि खुनु गावलायनाय खोथा गैया थांनाय फरायसा गावदों ओमफ्राय गावसोर जेरैबायदि खारदों ओमफ्राय बे खाराखै जाहैबाय फुंखा बे खाराखै नैबे माने गावथारबाय आरोखि दा अनुमान खालामदों बेखौ हमनानै बेखौ हान्थु फरायनानै आरो थुनानै गावदों बायदि मोनसे अनुमान खालामदों आरोखि खर'आव थुना गावदों बिदि खर'आ सेरलां मोनलां खाथिनिफ्राय गावनायनि बे माबा बेयाव थदन्त खालामदों बेखौ मोनगोन एसे गोजाननि आन्सनिफ्राय गावा बेखौ मिथिखागोन जय बर' हारिनि सब बाथ्राया सैथोआनो रायजो राजा नोंथांमोन जोंनि गेजेराव जोंनि मानसिफ्रा राजनितिकआव बांसिन ओंखारबायना स' राजनितिकनि बाथ्रा लानानै जोङो गावजों गाव सोंखारलायनाया बारा जाबाय गावजों गाव नायलायनो हायैया मोहेर दावहेर माने नेरायलायनाया बारा जाबाय दाना दिनै आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों दिनैनि थारिखआव बै खायसे गासिबो BPFआ नङा आरो बे खायसे माखासे BPFनि दैदेनगिरिफ्रा मा बुंगोन फुंखा बसुमतारीखौथ' गावथारबाय दा मा बुंगोन बिनि रिप्लाइखौ मा होगोन बै BPFनि खायसे BPFनि दैदेनगिरिफ्रा हा जे थांनाय समफोराव जेब्लानाखि UPPआ सरकार सोलिदोंमोन BTCआव बे BTCआव UPPआ सरकार सोलिनाय समाव बै समाव UPPनिफ्राय फरेस्टनि मिनिस्टारा फेरेंगा सारमोन रन्जित सारमोन दा बे समाव जों नुदोंमोन जों ओरैहाय सरलपारा थांग्रा लामाजों झारबारियाव जे बै समाव सासे बर' माने सुबुंखौ दंफां लायनो थांनायाव थेला नारबोनायावहाय बेखौ गावथारदों आरो बे बर' सेंग्रा गावथारनायाव बै समाव फेरेंगा सारखौ बिराद रायदोंमोन फेरेंगा सारखौ बुहुद बुंदोंमोन जे फरेस्टनि EM जानानै फेरेंगायानो गावहोबाय माबायानो खालामहोबाय हेन थेनानो खालामबाय UPPL सरकार फैनाय लोगो लोगोनो बिदि जाबाय UPPL सरकारा मानसि बुथारबाय नानानथा रोखोमनि गोबां बाथ्रा बै खायसे माखासे BPFनि लिडारफ्रा बुंदोंमोन दा बै बुंग्रा बै समाव सोंखारिग्रा बै माखासे BPFनि दैदेनगिरिया दा मा बुंगोन दे दा मा रिप्लाइ होगोन बै समावथ' रायबाय दे मस्ट वेलकाम फेरेंगा सारखौ रायबाय UPPLखौ रायबाय प्रमद बर'खौ रायबाय गोबां दैदेनगिरिफोरखौ रायबाय मानसि बुथारनायखौ लानानै रायबाय खिन्थु दावराव दैखेब सारमोनाथ' लिगेलि बिथांमोना नांदोंलै दावराव दैखेब सारमोनाथ' लिगेलि नांदों बिथांमोनहा बै समाव बाथ्रा बुंदों दासिमबो बाथ्रा बुंगासिनो दङ बुंग्रा बुङाखै दासिमबो दावराव दैखेब सारमोना बाथ्रा बुंगासिनो दङ लिगेलि बाथ्रा बुंगासिनो दङ आरो दिनैनि बाथ्राया जाहैबाय मा दिनै अब्ला जुदि बै समाव जुदि थांनाय UPPL सरकार जानायखाय जुदि मानसि गावथारबाय बा फेरेंगा सारा गावथारहोबाय फरेस्टनि EM जानानै अब्ला दिनै बुंगोन नामा जे दिनै जेम्स बसुमतारी सारा दिनै BPFनिफ्राय फरेस्टनि EM बियो पानिरामा MLA जानायनि उनावहाय दिनै बे लाबाय बेनो होनाय जाबाय अब्ला जेम्स बसुमतारी सारानो मा गावथारहोदों बेखौ फुंखा बसुमतारीखौ बेसो जागोन ना कुइसना दा बाथ्राया हा दा माने UPPनि मानसिफ्रा बिदि बुंफिनगोन दा UPPनि मानसिफ्रा बुंफिनगोन जे बेनो दालाय माने जेम्स बसुमतारीया फरेस्टनि EM जानाय लोगो लोगो मानो मानसि गावथारहोखो फुंखा बसुमतारीखौ मानो गावथारहोखो बे बाथ्राया दा जागोन दा जोङो मा खालामगोन दाना दे आं बेयावनो लाजियो गुबुनफ्रा लाजिनो ना लाजिया आं बुंनो थाङा खिन्थु आं बेयावनो लाजिनाया मारै जों बर'फ्रा आं स्पेसियेलि आं बुंगोन जों बर'खौसो बुंगोन आं जों पलिटिकेलाव बांद्राय जाबाय पलिटिकेलि जों बांद्राय हाबब्रेनानैनो गावनि बिमा बिफाखौबो सिनायनो रोंला गावनि बिदा फंबायखौबो सिनायनो रोंला गावनि आंगोखौनो सिनायनो रोंला गावनि आंगोजोंनो जोंनि मानसिफ्रा बायदिसिना जों माने इसेबां हाबब्रेखो खिन्थु जोंनि बर' फिसाफ्रा दिनै नङा गाबोन नङा माबा मोनसे हयथ' माबा मोनसे कौशल थानो हागौ बाहाय माबा मोनसे फाव फान्दायनाय थानो हागौ बावहाय जे बे थ्रयनि गेजेरजोंनो जोंनि मानसिया बुथार जागासिनो दं सानफा एफा बेनि सायाव सोर इनिसिएटिभ लागोन
सोरनि स्टेप लागोन बुंबा दिनै जाय दाय जागोन जों बर'आ गावनि न'आवनो थानानै गावनि सिथ्लायावनो जों दम होफैजायो दा जोंनि न' गाबथाब गाबथाब जों दम होफैजायो थेवब्लाबो जोंनि मानसिफ्रा खुगा बेखेवनो हाया बे थासारिया जोंनि BTC हालामाव जागासिनो दङलै नोंथांमोना नोंखौ सानो नङा सानो बे नोंथांमोननि खोथा नोंथांमोना सिन्था खालामना नाय बबेबा जायगायाव जुदि जों बर'आ जुदि सोरजोंबा माबा मोनसे नांलायनांगौबा BTC एरियायावनो आं BTCनि बाहेरनि बाथ्राखौ बुङाखै दै BTC सिङावनो बुंगासिनो दं BTCनि सिङावनो BTCआ जोंनि सिथ्ला नङा होमबा बर'नि सिथ्ला ना बेयावनो सोरखौबा जों गुबुन मानसिजों दम होनायसै दानो बुख्ला जागोन सौख्ला जागोन देख्ला जागोन आरो मैया नै बिजिनियाव जाबावबाय घटना बिजिनियाव जों खोनाबाय बिजिनियाव मोनसे फुटबल एस'सियेसननिबो बिथाङा बिबान दंमोन बबेबा हटेलाव ओंखाम जालायलायदोंमोन आरो बै हटेलाव ओंखाम जानायाव सोरजोंबा थरखा-थरखि जादोंमोननो बे बाथ्राखौबो जोङो माखासे मानसिफ्रा ससियेल मिडियाफ्राव लिरबाय बुंबाय दा बे सासे बर' फिसायाबो बाहाय बुथार जालायबाय सोर बुथारखो मिथिया सोर बुथारदों सोर बुथाराखै मिथिया दा आं नुदोंखि बाय UPPLनिफ्राय बेखौ माने थानायावहाय इनभेस्टिगेसन खालामनो थाखाय लेटार गथायनाय जाबाय आरोखि आंनि मोनसेल' रिकुवेस्ट आंनि मोनसेल' आर'जआ बेनो जुदि जों बर'आ मोनफ्रोमबो जों आयदाफ्राव जुदि जों खौसे जानो रोङा ना सानफा एफा जों बर'आ गोमालांनो थांगासिनो दं मानो जों मेजरिटि नंला जों बर'फ्रा जों दिनैसिमबो मेजरिटि गैला जोंनि जाथिया आरो जों गावजों गाव इउनिटि नङा जों दिनैसिम खौसे नङा नों BPF आं UPPL होननानै गावजों गाव दिनैसिमबो जों जोगारलायो आरो आं जुदि सोरजोंबा जुदि गुबुन जाथिजों माबा मोनसे खालामजानांगौबा ओइ बे BPF बिसोरलै बेखौलाय मा मदद होनोबा थाथों हामथों साला नै आरो ओरै जुदि UPPLनि मानसिया बुजायो UPPLनि मानसिया माबा मोनसे खालामजायो ओइ साला बे UPPLनिसो जा लागायजाथों मावजाथों नै बेनो जाहैबाय मा जोंनि बर'फोरनि दिमाग जोंनि बर'फोरनि दिमाग सिगांनि समाव जेरैबायदि दे मानिबाय आं UPPL सरकार दानाय समखाय मानसि गावथारबाय UPPLआ मानसि गावथारबाय बा फेरेंगा सारा मानसि गावथारबाय मानो लाबाय आं दा अब्ला मानो गोदान सरकार फैनाय लोगो लोगो आरो मानो मानसि थैबावखो मानो मानसि गावथारबावखो होमबा जेम्स बसुमतारी गावथारबावबाय ना मा बुंगोन दा दिनै अपोजिसन पार्टिया मा बुंगोन पलिटिक्सनि थाखायनो जों जुदि बेफोरदि जाजोबनांगौब्ला मा जाबावगोन आं बिराद दुखु नांदों सासे नङा जुदि बे गावथार जानाय गथ'आ जुदि नोंथांनि फिसा जानायमोनब्ला नोंनि जुदि बियो बिदा फंबाय जानायमोनब्ला नोंनि बिबेगा बे गोरबोआ माबायदि नों दुखु जागौमोन हा दिनै गुबुनखाय मालाय होननानै दिनै मालायखाय दुखु गैला गाबनाय गैला माबा जेबो गैला आरो बै जायगासिम बै ओनसोलसिम दानि BTCनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सारा बाहाय थांगोन ना थाङा बिथांनि न'सिम गाहैगोन ना गाहैया बेखौ उननि समासो फोरमायसिगोन दा जेखियानो जाया रायजो जा नोंथांमोन आरो जोंनि BTCनि मोननै आनसलिक राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि सारमोन हयथ' BPF आरो UPPL आङो गुदुंब्रुदै आं गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो लुबैदों नोंथांमोना राजनिति खालामनायावहाय बुंनांगौ जेबो गैया खारन आजिखालि गोबां माखासे बुस्थुखौ मोनफुंनांगौ दंबा राजनितियाव थानांगौ जानानै फैयो वेल एन्ड गुड खिन्थु जोङो जुदि बेफोरबायदि जानानै जोंनि मानसिया नोंनि जे BTCखौ दाग्रा BTCखौ सोरनि थाखाय जोनोम जादोंमोन बै BTCआव अहर माने मुभमेन्टनि थाखाय जायफोर नांबोबाय जायफोर माबा जाबोबाय बे बै बर' आगोमा बर' फिसाफ्रा जुदि दिनै आनिथानि BTC मोननायनि उनाव BTR मोननायनि उनावसो जुदि जों गोदाव सोराव गावनि मानसिजों इभेन दासिमबो जोंनि मानसिया बुथारजाबाय थानांगौब्ला जों सेफटिया बाहालै जोंनि इउनिटिया बाहा आरो जोंनि सेफटिया बाहा अब्ला जों बाहाय इउनिटि जायो नै बाहायल' इउनिटि जायो नङा होमबा जों राङाल'सो इउनिटि जागोन दा मा होनो रां मोनबानो सिरि रां मोनाबा माबा मोनसे दा बिराद साननो गोनां जाबाय आं बिराद दुखु मोननानै बिदिखौ बानायनाय जाबाय खिन्थु जों गावजों गाव सब समाय बिदि बखिलायबाय थाबानो जाबाय ना UPPLनि मानसि गावथारग्रा होनो दा ओरै बुंफिनदों BPFनि सरकार समाव मानसि बुथारग्रा नङा होमबा समान जाबाय दा समान जायाखै होमबा थांनाय समावबो जेन'बा UPPL समाव मानसि थैबाय
बे एखे एरियाजोंनो मानसि गावथारबाय आरो इभेन नै दा BPF सरकार फैनाय लोगो लोगो आरो मानसि गावथारबावबाय सोर गावथाराखै गावनिनो मानसि सोरनि मानसि बर' मानसि BTC खौ दाग्रा BTC मुभमेन्टआव बर'नि मुभमेन्टआव ओंखाम रसा नाङै नाङै लामा जथेग्रा आर्मि पुलिस मिलिटारिजोंहाय होसोजाग्रा बै बर' फिसायानो आरो दिनै बुथारबावबाय अब्ला जों माखौ लानानै अब्ला जों मानि थाखाय जों बै समाव जों मानो ओंखारबोदों मानो खस्थ' मोननांबोदों पलिटिकेला बिदिसो अब्ला पलिटिकेलनि थाखायनो जे जों गावजों गाव नायलायनो हाया बहाबा लोगो मोनोबा जों जिरायलायनो हाया जोङो जाथिनि सर्तआव जों खामानि मावलायनो हाया दिनै अबेबा मोनसे हाथाय बाजाराव जुदि सोरजोंबा जोंनि बर' मानसिफ्रा बुजानांगौबा बे उमुगनि पार्टिनो होजाथों माबाथों बेफोरबायदि जाबायना दा मा जागोन अब्ला फिसा फिसा बन्दरफ्रावनो हाथाय बन्दरफ्रावनो जोंनि मानसिफ्रा दा खर' दिखोनो हाला बर' मानसिफ्रा हाबा जाय जे जायगायाव दखान एरियायाव थाग्रा मानसिफोरजोंनो दा खर' दिखोनो हाला जोंनि बर' मानसिफ्रा अब्ला जों बहा सेफटि दंबावो माखौ लानानै जों बिराद देखायदों गावजों गावबा बाब्रे आयौ गोदोना सेरथारलायजोगोन गावजों गावबा गुबुनजोंब्ला हे खिनानै खिगुगोन गिनानै हासुगुगोन होमब्लाबो लिड लानाय नङा आंनि स्टेप लानाय नङा बे जोंनि थाखाय बिराद लाजिथाव जाबाय बेनिखायनो आं खावलायबाय दुंब्रुद गोसोयै जे जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ अननानै बेफोरबायदि मानसि बुथारनाय मानसि माबाथारनाय बेबायदि पलिसिखौ दालाथारसै आरो जाय मानसिया बेजों इनभल्भ दं थैनायजोंहाय बियो गुदिक सास्ति होनांगौ बेखौ हयथ' बाहाय CBI इनकुवारि जानांगौ नङाबा NIA इनकुवारि जानांगौ बाहाय आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो आरो फुंखा बसुमतारिया जास्टिस मोनथारनांगोन जायखिजाया राहायै बे जास्टिस मोनथारनांगोन मानोना बिबो सासे बर' फिसा दानि BTC दानि BTR अबदान जोनोम मोननायाव बिनि न'खरनि सोद्रोमाफोरनि अबदान दङ बयनिबो थै दं बयनिबो अबदान दं बाहाय कन्ट्रिबिउसन दं बाहाय बेनिखायनो बेनि सायावहाय नायबिजिरनांगोन आरो सरकारा इनिसियेटिभ लाथारनांगोन गोजोन्थों